गिबि गिबियावनो लाइमोन आफाद आरो माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ गासै सुबुं माहारिनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। लाइमोन आरो माइनाव आफादा जोङो मोनसे थांखि लादोंमोन आरो बे थांखि लानायनि गेजेरजोंनो दिनै 2025 मायथाइनि नभेम्बर दाननि 2 खालाराव जोङो मोनसे धोरोमारि रोंगौथि आनजाद बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। बेखौ अल अभार आसामनि गेजेराव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। बावहाय जोङो गासै आसाम नाङै गासै 18 गं सेन्टाराव जोङो दिनैनि बे आनजादखौ खुंनाय जादों आरो बावहाय जोङो गासै फरायसाफोरखौ मोननो हादों एबा आनजाद लिरगिरिफोरखौ मोननो हादों गासै 1244 सा केन्डिडेटखौ जों मोननो हादों। खुब गोजोननाय मोनदों जोङो बेनि जोहै। जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जि मोनसे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो बे हाबाफारिखौ लादों बावहाय जोङो एसेब्लाबो जों जाफुंसारनो हादों होननानै जों बुंनांगोन। बे समाव जोङो लखिमपुरनिफ्राय हमनानै लखिमपुर जिल्ला, बिसनाथ, सनितपुर, उदालगुरि, भेरगाव आरो सालबारि, गुवाहाटी, कामरुप, क'क्राझार, गसाइगाव, कार्बि आलं, गलाघाट जों बेबादि जिल्लायाव जोङो बे आनजादखौ खुंनाय जादों। सोलोंथाइजों लोगोसे दानि लाइमोनफोरा नैबे धोरोमारि जे आनजाद खुंनायजों माखासे लाइमोनफोरा गाज्रि लामायाव थांदों, बिनि सोलायनाया माबायदि फैगोन होननानै आसा खालामदों? जोङो लाइमोन आरो माइनाव आफादा जे मोनसे थांखि लादों आरो बे थांखियानो जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ, जोंनि लाइमोन बिथांमोन उन्दै फैबाय थानाय बिथांमोनखौ जोङो मोनसे धोरोमनि थार लामाजों जोङो लाबोनानै मोनसे माहारियारि आफादखौ जोङो राफोद दाफुंनायाव, मोनसे समाजखौ राफोद दाफुंनायाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो एसेब्लाबो खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जायखौ जोङो सिलेबास महरै जोङो बाथौ धोरोमारिखौ लोब्बा लाफानानै आरो जोंनि समाजारि खान्थि जेरै हाबा खान्थिफोरनि सायाव आरो जानाय लोंनाय जोंनि ट्रेडिसनेल फुडफोर दङ, जोङो बेफोरबायदि माखासे आयदाफोरखौ सिलेबास महरै लानानै जोङो होनाय जादों। आरो बेफोरनि गेजेरजों जोङो जोंनि समाजनि माखासे बाथ्राफोरखौ मोनथिहोनायाव, जोंनि गोदान जेनेरेसनफोरखौ जों मोनथिहोनायाव जोङो एसेब्लाबो आवगायलांनो हागोन होननानै जों मिजिंथिनाय जादों। गाननाय जोमनायाबो दिनै बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों सोलायनाया फैगोन आसा खालामदों। निस्सय जोङो थारैनो जोङो साननो हादों। जिहेथु मोनसे खोथाखौ जोङो साननांगोन जे जायफोर सुबुंफ्रानोखि बा जोंनि उन्दै जेनेरेसनफ्रा धोरोमनिफ्राय गुबुनजों जायखारलांनाय, जेरै ड्राग्स जानाय बा निसा जानायनि लामाजों हान्थिलाङोब्लानो जोंनि माखासे समाजा राफोद जानायाव जोङो लोरबां जानो नागिरो, राफोद जानायनिफ्राय जों गोजानाव थानो गोनां जायो। दा बे बिथिङाव जोङो जोंनि समाजारि खान्थिनि जि सिलेबासनि मोनसे आयदाखौ जोङो फरायसाफोरनो होनायाव जे फरायसाफ्रा बेखौ नागिर फरायनो गोनां जादों। जोंनि जानाया, जोंनि ट्रेडिसनेल फुडा, जोंनि दोरोङारि जानायफ्रा जेरै हाबायाव हाथासुनि खुरोब्ला मोनसे आगजुखौ नांथारगौ जोंनो, जेरै हाथा आइजेंखौ जोंनो नांथारगौ। बे हाथाखौ आइजेंखौ नङाब्लानो जोङो जोंनि हाथासुनि खुरनाया जाफुङा। बे मोनसे बिथिंखौ जोङो जे बेफोरबायदि माखासे सिलेबासखौ होनानै बे सोंथिफोरखौ होनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा बेबायदि माखासे समाजारि बिथिंफोरखौ बिसोरो फरायनो गोनां जादों, स्टाडि खालामनो गोनां जादों। स्टाडि खालामनाय लोगो लोगोनो, फरायनाय लोगो लोगोनो बिथांमोना जोंनि समाजनि माखासे खान्थिफोरखौ मोनथिनो हादों, मोनथिनो नाजादों एबा मोनथिनो हादों होननानै जोङो आसा खालामदों। जोङो देग्लाय फार्स्ट टाइम लाइमोन आरो माइनाव आफादा बे 2025 मायथाइयाव गिबि बे आनजादखौ जोङो खुंफुंनाय जादों आरो जों फैबाय थानाय समाव बेखौ जोङो लाफुंबाय थागोन मिजिं खालामनाय जादों। जोङो खुंबाय थागोन आरो बे समाव गासैबो जिल्ला आफादनि बाथौ धोरोमारि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ खुब हेफाजाब होबाय। बे हेफाजाबनि गेजेरजोंनो जोङो दिनैनि आनजादखौ जोङो खुब मोजाङै खुंफुंनो हादों होननानै जों मिजिं खालामदों। लोगोसे जोंनि उन्दै फरायसा बिथांमोनाबो जे 1244 सा बाहागो लानानै जे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होदों, माहारि दानायनि जि जोङो सिन्था सरजा खालामनानै बे थांखिखौ लादों आरो बे थांखिखौ जाफुंहोनायाव बिथांमोना बाहागो लानानै हेफाजाब होनायनि थाखाय जोंनिफ्राय खुब गोजोननाय थादों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो उननि नेक्स्ट बोसोरावबो जों लाबाय थागोन। बेबायदिनो बोसोरै जों बे हाबाफारिखौ खुंबाय थानो थाखाय जोङो सानना लानाय जादों, थांखि लानाय जादों। बेवहाय
इयुननि जि मोनसे आनजाद खुंबाय थागोन बे समावबो जोंखौ हेफाजाब होबाय थागोन जों बेखौ मिजिं खालामो। टप 10 टप 5 माबायदि सायख'नाय जादों? औ जोङो थारैनो लाइमोन आरो माइनाव आफादा मोनसे सावरायनायनि गेजेरजों जोङो टप 5 खौ जोङो सायख'नानै बे टप 5 खौ जोङो बबेबा मोनसे थावनियाव जोङो बिथांमोनखौ लानानै जोङो बावहाय अरेलि बिथांमोनखौ सोंबावनाय जागोन। बावहाय 25 मार्कनि थाखाय बिथांमोनखौ जोङो सोंबावनाय जागोन। दा बावहाय जोङो फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ जों सायख'नानै साबानो जोङो बान्था बावनो थाखाय लादों। बावहाय जोङो सेथि बान्थानि थाखाय 12,000 सिम जों लानानै फारियै जों माखासे बान्थाखौ राननानै बावहाय माखासे नेरसोनारि बान्थाफोरबो दंबावो जों बे बान्थाखौ जोङो होनो थाखाय थि खालामनाय जादों। नैबे आनजाद सेन्टारनिफ्राय माबायदि आसा खालामदों फरायसाफोरखौ जे बिथांमोना जे नैबे आनजादथिलियाव जे फरायसाफोरा जे जोंनि आनजाद होबाय धोरोमनि बेलायाव माबायदि आसा खालामदों फरायसाफोरा जे आनजादाव माबायदि फिथाइ मोनगोन होननानै आसा खालामदों? जोङो फरायसाफोरनि जि गोसो गुदुं जानानै दिनैनि बे बाहागो लाफैनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों। बावहाय आनडिभाइडेड लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे जनाय हालामाव थानाय नैबे इउ.एन.ब मेम'रियेल बड' हाइ स्कुल बेवहाय खुंजानाय बेवहाय सेन्टाराव गासै 114 फरायसाफोरखौ जों मोननो हादों बे सेन्टाराव। बेनिफ्राय जोङो मोनथिनो हादों बिथांमोननि जि मोनसे गोसो गुदुङै आनजादखौ लिरफैनायाव जोङो मोजांखौनो फिथाइखौ मोननो हागोन होननानै जों आसा खालामदों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।